खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी रायजोआव इउनिफर्म सिभिल कोड थामहिनबा UCC जा आयेन लाबोनायनि थांखि लादों आथिखालनि गोदान सरकारा गिबि आसाम आयेन आफादनि जुथुमा जिरायनायावनो बे आयेनखौ थामहिनबा इउनिफर्म सिभिल कोड UCC खौ आयेनखौ दैखांगोन होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों आरो बेनि उनावनो रायजो नाङैनो चर्चा जादों एबा सावरायजादों बे UCC आयेनखौ दैखोनायखौ लानानै माबे धोरोमनि सुबुंफोरा बेयाव एफेक्ट जागोन आरो माबे हारिनि सुबुंफोरा बेयाव जेबो एफेक्ट जाया एबा बेनिफ्राय रेहाय मोनगोन बेखौ लानानै गोबां दिनैनि समाव सावरायजागासिनो लोगोसे आरो बयनिख्रुइबो देरसिन सावरायजानाय बाथ्रायानो जाहैबाय बे UCC आयेनखौ लाबोनायनि गेजेरजों जे लाइमोनफ्रा आथिखालनि लाइमोनफ्रा लिभ इन रिलेशनशिप थानाया साधारन बाथ्रा एबा सरासनस्रा बाथ्रा जाहैबाय नाथाय बे UCC आयेना सोलिनाय लोगो लोगोनो आथिखालनि लाइमोनफ्रा गोसो बायदियै लिभ इन रिलेशनशिपआव थानो मोननाय नङा मानो होनना बुङोब्ला आथिखालनि जा लाइमोनफोर गोबाङानो आथिखालाव लिभ इन रिलेशनशिप जेबो जुलि जायालासिनो जुलि जायैनि सिगांनो मोजां मोनलायनायजोंनो लिभ इन रिलेशनशिपआ गावनि गोसो बायदि सोलिबाय थादोंमोन नाथाय इउनिफर्म सिभिल कोड एबा UCC आयेना बाहायजानाय लोगो लोगोनो बेबायदि रेहाय मोननाय नङा जुदि गोसोब्ला लिभ इन रिलेशनशिप लाखिनो गोसोब्ला बिमा बिफानिफ्राय बिथोन मोननांगोन आरो माखासे आयेनखौ बिथांमोना बानायना लानांगोन बेखौ लानानै गोबां बे समाव सावरायजादों नाथाय बे समाव UCC खौ लानानै रायजो नाङै दिनैनि समाव गोबां सावरायजादों जोंनि बर' एबा ट्राइबेलफोरा रेहाय मोननाय नङा नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि थारैनो नंगौ इउनिफर्म सिभिल कोड थामहिनबा UCC बे आयेना रायजोआव बाहायजायोब्लाबो नाथाय माखासे मानि जोंनि ट्राइबेल हारिफोरा बेनिफ्राय रेहाय मोनगोन लिभ इन रिलेशनशिप एबा जायखिजाया थासारियानो जाया मानो जोंनि ट्राइबेल सुबुं माहारिफ्रा बे UCC निफ्राय रेहाय मोनगोन होननानै बे समाव सावरायनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय बेयाव बयनिख्रुइबो खहासिनानो जाहैबाय मुस्लिम एबा इस्लाम धोरोमनि सुबुंफोरा गोबां खहा जागोनखौ बे समाव सावरायजादों जेराव सासेनिख्रुइ बांसिन जुलि खालामनो मोननाय नङा लिभ इन रिलेशनशिप थानो मोननाय नङा बेजों लोगोसे मोनसे आयेन बेयाव गावबागाव धोरोमाव गावबागाव आयेन थायोमोन नाथाय रायजोआव बे UCC सोलिनाय लोगो लोगोनो साफ्रोमबो दायनिगिरिया मोनसेल' आयेन मोनफ्रोमबो हारिनि आयेना मोनसे आयेनजोंनो साजा मोनगोन जायखिजाया गोरोन्थि मावोब्लाबो मोनफ्रोमबो हारिनि एबा मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफोरा एखे साजाखौनो मोनगोन बे UCC आयेननि गेजेरजों नाथाय बेनि गेजेराव जोंनि बर' एबा ट्राइबेल माहारिया UCC आयेननि माखासे माने आयेननिफ्राय रेहाय मोनगोन बेखौ मिथिना मोननाय जादों दिनैनि समाव लिभ इन रिलेशनशिप जा जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव सोलिबाय थायो नाथाय बेखौ लानानै दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रा जिंगासिनायखौ नुनो मोननाय जादों आसाम आयेन आफादनि 2022 मायथाइनि गिबि खेब जुथुमा जिरायनायाव जे बे UCC आयेनखौ दैखोगोन बे दैखोनायनि गेजेरजों बयनिख्रुइबो खौरां बिजोङाव गोसारनायानो जाहैबाय लिभ इन रिलेशनशिप बे आयेन बायदियै बे लिभ इन रिलेशनशिपआ बन्द जागोन टटेलि होननानै बे समाव खौराङाव गोबां गोसारनाय लोगो लोगोनो ससियेल मिडिया खौरां बिजोङाव बे समाव बेनि सायाव गोबां लाइमोनफोरा सावरायनायखौ नुनो मोननाय जादों।